नेम बादियैनो जोङो दिनै जेम्स दैमारि आरो जोंहा जुजिमा अनजिमा दैमारिया दिनैनिफ्राय आवगायलायनाय जासिगोन बहुद रायजोनि पार्टिजों लानानै रायजोनि थारैनो नैबे जोंनायनि सेराव गसंनानै रायजोफोर खुलुमबाय गिबियाव गिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर नोंथांमोना साफ्रोमबो ससियेल मिडियायावहाय नुखादों एसे बावैसो सिगां गलाघाट जिल्लानिफ्राय सासे आइजोखौहाय फाथैलाइ बिसिहोनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बै समावहाय बे आइजोआ गाबै गाबै गावनि 6 दाननि गथ'खौहाय गोरबोआव बजबनानैहाय आं फाथैलाइ बिसिया होननानै बुंनायखौबो जोङो बै समाव नुखादों। दा बै भिडिअखौ नुनानै आङो दिनैहाय नैबे जे दिनैनि गोदान भिडिअ बिनिनो बिब' होननानै बुंदों बिनि क्लेरिफिकेसनखौ लानानै आं बाथ्रा बुंनो सानदों दिनैहाय रायजोफोर। जोंनि समाजावहाय बेफोरबायदि नेमखान्थिया थायैयानो मोजां। आरो आं दिनै मा सानदों रायजोफोर मिथिगौ ना? बै समाव जे आइजोआ गावनि 6 दाननि गथ'खौहाय गोरबोआव बजबनानै गाबै गाबै बुंबाय बै समावहाय बिखौ मदद होग्रा रावबो जोङो सासेबो सुबुं जों नुनो मोनाखैमोन। नाथाय बिनि उनावहाय जोङो नुबाय दे बिनि बिफा बिनि बिब' दा बिसोरो दिनैहाय ससियेल मिडियायावहाय नुजानानैहाय बे आइजोनि सोमोन्दै क्लियारिफिकेसनखौ होनानै होदों, खेंफोरथिखौ होनानै होदों। नाथाय बे आइजोआ बहा थाखो? आइजोआ मानो दिनैसिमबो ससियेल मिडियायावहाय गावनि जे हास्थायनाय गाव जे गाबदोंमोन हब्रा हब्रा गथ'खौ बामनानै बिनि फिननायखौ सोर होगोन? आंनि साननाय मथेब्ला जाय आइजोआ गथ' बामनानैहाय रावजोंबो मदद खालामजायालासे हख्राव हख्राव गाबदोंमोन आं फाथैलाइ बिसिया होननानैहाय नैबे आइजोनि खुगानिफ्रायसो आङो फिननायखौ नांगौ रायजोफोर। सोरबा बिब' सोरबा बिफा सोरबा जाथि खुरमा बिसोरनि फिननायखौ आं खोनासङा। दिनै समाजावहाय गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय थादों। बेफोरबायदिनो नंखाय फोथायनानैहाय माखासे हाग्रा बिलाइखौ लानानैहाय गंसे न'खरनि न'खरखौहाय थेर बेथेर सिफायनानै होनाया बे माब्लाबाबो मोजां नङा। मा दङ रायजोफोर फाथै बिलाइयाव? फाथै बिलाइया मोनसे गयजों जाफाग्रा फाथै बिलाइसो बियो। बेखौ मा साननानै मा फोथायनानै दिनैनि समावबो नैबे 5G मुगायावहाय माब्रै बेखौ लानानै जोंनि बर' समाजावहाय दासिमबो सोलिबाय थाखो? मानसि माहारिनि थाखाय आयेन कानुन दंखायो दा बेफोरखौ बिजिरनो थाखाय। नाथाय बे सामायन' मोनसे फाथैलाइ बिसिनायनि थाखायनो गंसे न'खरा ओरैबायदि थेर बेथेर। दिनै आं बेखौनो बुंनो सानदों बै समाव हख्राव हख्राव गथ' बामनानै गाबनाय जे आइजोनि दिन्थिनाय बियो मा फावथिनासोमोन नामा अब्ला रायजो राजानि सिगाङावहाय ना? जों बेखौसो बुंनांसिगोन बे आइजोनि गाबनाया फावथिनासोमोन खोमा। बेनिखायनो दिनैहाय जोङो ससियेल मिडियायावहाय आइजोनि खुगानिफ्राय खेंफोरथिखौ जोङो खोनायाखै। सोरबा बिब' सोरबा बिफानि खुगानिफ्रायसो जोङो खोनादों। हयथ' जानो हागौ थाखाजोंहाय बायजानायनि थाखाय खुगा खाथेनानै दोनबाय। रांखौहाय मोननायजों लोगोसे गावनि मान सन्मान गावनि फिउचारखौबो बिसोरो खोमानानै लानायखौसो जोङो नुदों रायजो। बेयाव जोङो क्लियारिफिकेसनाव खोनादों बेयावहाय मोननै गामिजोंहाय गोरोबलायखानानैसो बे खामानिखौ मावदों होननानै बुंदों। मोननैजोंहाय गोरोबलायखाबाय होनदों। अब्ला माब्रै मोननैजों गोरोबलायखाबायमोनब्ला बे आइजोआ मानो हख्राव हख्राव गावनि 6 दाननि गथ'खौहाय गोरबोआव लानानैहाय फाथैलाइ बिसिया होनना बुङा? बिखौ फिननाय होनांगोन नोंसोरो। गलाघाट जिल्लानि रायजो राजाफ्रा लाजिनो सोलोंनाया मोजां।
जानला मोनला बेफोरबायदि ससियेल मिडियायावहाय गावनि न'खरनि जाथायखौ दिन्थिनानैहाय आरोबाव बे न'खरनि जाथायखौनो बजबनानै लाफिननाय बेफोरबायदिया मोजां नङा समाजा गाज्रि जायो बेफोरबायदिजों बेखायनो आं सानदों जोंनि बर' हारिनि माखासे दासिमबो हिन्दु समाजावहाय जे फाथैलाइ बिसिनाय फाथैलाइखौ लानानै जे आयेन बानायदों नैबे आयेनखौहाय जोङो बन्द' खालामनायानो मोजां बायदि बेखौ लानानै सोरनिबा न'खरखौहाय थेर बेथेर खालामनाया मोजां नङा ना मा बुङो रायजोफोर दिनै आं बे भिडिअखौ लाबोआ सानदोंमोन नाथाय बै जे हख्राव हख्राव गाबबाय गथ' बामनानै आं फाथैलाइ बिसिया होननानैहाय ओमफ्राय दिनैनि समावहाय जोङो क्लियारिफिकेसनावहाय नुबाय जे बिनि बिब'आ बुंबाय आरो बिफायाबो बुंबाय गामि मोननैजोंहाय गोरोबलायनानैसो बे खामानिखौ मावदों होननानै बुंबाय अब्ला बै समावहाय हरनि समावहाय जे सासे मानसिया गामिनि सासे दैदेनगिरिखौनो बुंनांगोन जोङो ना फाथैलाइ बिसिनाय होननानै बुङोब्ला मोननै गामिजोंहाय गोरोबलायनानै सेंग्रा सिख्लानि गेजेरावहाय सुथुर जालायनायखौ नुनानैसो ओरैबो बेबो मोजां मोना बैबो मोजां मोना बे खेथ्रआवसो फाथैलाइखौ बिसियो नंगौना नङा दा बेनि खेथ्रआव बेबायदि जानाय जाथायावहाय मानो बिमा बिफा जाथि खुरमा बिब'फ्रा मानो थाङाखै मानो बे आइजोआ हारसिं जाया बै समावहाय दा बेनि फिननायखौसो नांगौ आंनोहाय ना मा बुङो रायजोफोर समाजाव बेबायदि गुलाय गुजाय गामिनि रायजो राजाफ्रानो सोमजिहोनो नाङा बेफोरबायदि खामानिया मोजां नङा जाय गामिनि मानसिफ्रा दैदेनगिरिफोरनि नलेजआ खम जाय गामियावहाय साननो हनो हानाय गोहोफ्रा खम बिसोरबायदि मानसिनि गामियावसो बेफोरबायदि जाथाया जायो मिथिबाय दा रायजोफोर स' अब्ला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन दानिया फैदो बिनि बिब' आरो बिफाया मा बुंदों बेखौ जोबजासे खोनासंदो खुलुमबाय जोंहा दाख्लैयो गलाघाट दिगलगन्जा गामि जेम्स दैमारि आरो जोंहानि बिनानाव अनजिमा बसुमतारी जा जाथाय जानानै थांबाय बे जाथायाव फाथैलाइ बिसिनायबो जाबाय बेयाव गंनै गामिजों आरो गंनै न'खरजों गोरोबलायनानै खालामनाय बायदि जाबाय बिनि थाखाय गासैबो रायजो राजानिसिम निमाहा बिहरनाय थाबाय जाहाथे रायजोखौ बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आरो एबसुखौ आरो गामिनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट आरो गावबुरा आरो एबसु बिथांमोननि जेबो दाय गैया बिथांमोननिसिम बेखौनो खावलायहर बेबायदि गासैबो रावबो जाहाथे बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आं बेखौनो रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय दाखालि जितु जानाय सिसुपानि एरियायाव आंनि फिसाजोजों आरो सिसुपानि एरियानि बे जावैसोजों बेखौथ' जों मिलायलायबाय बेखायनो खावलायनो सानदों दि जाय बिथांमोना ससियेल मिडियायाव हगारगासिनो दङ लोगोसे रायजोखौ सोंखारिगासिनो दङ आरो एबसुखौ गतिके नोंथांमोना अननानै बेखौ बन्द' खालामदो सोंखारनो नांला बेयाव रायजोनि आरो एबसुनि जेबो दाय गैया मानो होनब्ला दिनै बे जावैसोसिम दायमोन बेनिखायनो जोङो बेखौ गंनै रायजोजों सारिजारि नायनानै बा सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ सिद्धान्त लानाय जाबाय लोगोसे जों मिलायनाय जाबाय गतिके आं बेखौनो खावलाय जायोदि सामाजिक माध्यमाव हगारनाय बिथांमोना जाहाथे बेखौ सोंखारिथाया रायजोखौ आरो एबसुखौ बेखौ दिनै फिन नोंथांमोनसो खावलायनानै आं दोनथ'नाय जाबाय।